everyone, बयखौबो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय दिनैनि गोदान भिडिअआव दायो जोङो कुहुवा रिजर्टआव दंफैयो हासबेन्डबो आंबो ओमफ्राय बेकग्राउन्डआ बिराद दावरावखा दहायनिफ्रायनो इन्ट्र लानो होननानै लानोनो हायाखै आङो माबा हागासिनो दङ फुलसो हादोंना गांसोसो हागासिनोथाय जि दावरावखा ओमफ्राय बारबो गुसु गुसु बारगासिनो मोजांनो ना थान्दानो नायलांदो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम बिराद मोजांखा आं बिराद मोजां मोनो बे रिजर्टखौ गेजेर फैनायानो जायो बे हाग्राया ना बांसिन माने गोजां बोथोराव बिराद मोजां जायो आरोना पुरानो खायमानो ओमफ्राय दा माने बिदिथाय अखा हाबाय थानायखायसो जादों ना माथो मिथिला ना बेयाव दसे जिराय धुप गोलैनांगोन आङो दासो बन्द जाबाय आं इन्ट्र दहाय लानो नागिरनायावबा जि दावराव इन्ट्रखौनो मोजाङै लानो मोनासै थांबायनो हाखांनानै दासो इन्ट्रखौनो खोनायासै खोमा मोजाङै आंनि ना खोनादों दावरावनो थांबाय हनै जि दै गांदों आंखो दा लोंनो हागोन ना आं दै लोंहैग्रोनि र' फैनाय फैफिनगोन फाय दै लोंहैग्रोनि फैनाय थौ दै लोंगोन जि दै गांदों बोरैबा दुरबल अलस्रो फिल खालामबाय दं आं दिनै फुंनिफ्रायनो मानोबा बोथोरानो इदिनो बोथोरा इदि नङा ओंखामखौ खनसेल' जादों आङो फुङाव जायाखै डाइरेक्ट सानजौफुआव जाखादो बेनि थाखायसो ना मायाखायसो मिथिला खाथियाव लांसै ओइ नैयाव जना लोंबा लों मान मोजां खालामना दोनदों नायनाय बिदिनो जि मोजां नुदों ना थोरि नायो थोरिनि खालामदो बेफोरबायदि थोरिफोरनि बानायनानै दोननायखायनो मोजांबो नुयो फैनोबो लुगैयो थान्दा मोनो आरो थान्दाना आरो गरम जायाना रिजर्टफोराव बिदिनो आरोना बांसिनानो आङो जिमानखिनि रिजर्ट थांबाय माने थोरिनि न' गंसेबाबो बिदि थाखाथारो नुदों आरो माने आङो जिमानखिनि रिजर्टआव आं थांबाय माने मोजांबो मोनो ना आजिखालि थोरिनि न' नुनो मोनला रिजर्टफोराव फैबासो नुनो मोनसै नोंबो लोंबा लोंदो दैया नोंनि मबाइला अखा हागोन बायदि मोनदां होमबा अखा दोमैलुलु होनदों खायमा नोंलाना खायमाबाथाय रिलफोरखौ एकदम हाग्रा खायमाफोराव मोजांसिन नुयो अबाव इयाव देन्जार बाथ्रा बुंबायलै नोङो हिनजाव मानसिफोरासो रिल बानायनायनि माबा जेनेबा सिख्लाफोर बा जोंबायदि अबेयाव लिरनाय दङ सिख्लाफोराल' रिल बानायो होननानै दे बानायनांगौ दे गासिबो फट'फोरबो लायला होमबा आंखौ नोङो एसेबो दे इयाव जना था फट'खौनो होनो मोनथाराखै आङो जेरावबो फट'खौनो बेरायबाबो माबाबाबो माने लानायानो जायाखै जेराव मेराव थांगासिनो दं बे साननैसोआ ओरैसो फट' लानांगौ खिन्थु फट' गैया फट'खौनो लानाय जाया दे रेडि बिदिनोखा आङो फट' लानो होनाया भिडिअसो लाबाय दङ फट' लादोब्रा भिडिअसो लाबाय दङ नोङो फट' लायाखै फट'आनो लादों बुरबक फट' लानो फै फट' इयाव सेरनांगौमोन ना नैयाव देलै नोंबो खोनसे आं दे ना जायाखै दे नैयावसोमोन खोनादो नैयावसोमोन रुम खाथियावसोमोन नैखौ जि मोजां नुदों नै नायफैनाय जेव नै मा होनदो कफि कफि ओमफ्राय मा इयो चिकेन पक'रा ओमफ्राय दैयालाय बोरैथो दैया इलाय लायनि र' मा जाखो
जिरायगोन चिकेन पक'रा ओमफ्राय कफि जानोसै दुगैनोसै ना लिपस्टिक फोनना जोंबाय सं लिपस्टिक नामा नांखागोन ना टमेट' केचाप नांगौ लाइटखौ बरियानो सन सामसा नाङा इखो नांगौ दासो मोजां नुबाय खोमा भिडिअखौ मोनायाव माबायदि नुयो खिन्थिना होदो दायो रिजर्टखौ माबायदि नुयो मोनायाव खिन्थिना होनदो मोनानि भिउखौ लाइट लगाया मोजां नुयो जानो हाला जोब फुलुरिया चिकेन पक'रा मा होनफ्लाङो नोंलाय चिकेन पक'रा क्लासि जाबावनि र' नों जाख'नो हाख'वाखैबा मोनायाव ओंखाम उखैनाय नंला सान मोनायाव ओंखाम जालानो आं दा नों जायोबा जादो जानो हाला नों कफिखौबो लोंनो हाला लोंनो हाला आं गायबाय ओरैनो जानो बाया आंनो गैया दासो जाखांनानै इखौ होनानै जानो नागिरदों जानो हाला नालाय माजों जागोन खहाबगोन माजों खहाबा जादों थेबाबो गारा होनलाय नामा फैसा होनाय बुस्थु नामा माला मोनाखो दसे भिडिअ बानायनायावनो रिल बानायनायावनो ना कफि लोंगोमानियावनो मा होनो जों फैनाय रिजर्टआ कहुवा रिजर्टनि नाइट भिउआ नै लोगोफोर हरनि भिउआ इदि आरो फट' आरि लानो मोजां इयाव मा होनदो बिफां दंना आन्दो जायो र' नाइट भिउ कहुवा रिजर्टनि नुदो बे बाहेराव बांद्राय माबा गैया नालाय लाइट गैबाङा नालाय मोजां नुनो नागिराखै आरो हर जाथारबायना औ इखो जि मोजां नुखादों जोंहाबो देनां ओइ न'आव ओंखारबा लगायनांगोन जोंहाबो ना इना साननायानो देन्जार जनानै गोलैबा मावबानो बोरै जागोन इदिबालाय देहाय जाखांबायना जाखाङाखै गरमथार मोनदों आङो दुगैहैनि मानि आथुर नङा माने आं फ्रेस जानो लुगैबाय जायाखै दे फैदो गरमथार मोनदों आङो रिल बानायनि दे इयावनो मोनायावनो ओइ दा मोनायाव रिल बानायबावो नामा गाबोन बानायसिगोन दा बानायला रिल बेसे रिल बानायनो जागासिनो बे मानसि सासेया नङा इ मोनसेया दे मोनायाव मानसिया नुयो नायनो रिलाव सानाव मोजां नुयोना इयाव फट' लानो दा मोनायावलाय अबाव फुल माने मोजां नुदों सु नामा इयो सु दं नामा सु रखमानो एसे मोजां नुदों ना दे आंखौ फट' ला मोनसेयाव ओइ हरावलाय अबाव दा फट' लालाबायनो ओइनै लाइटआव मोजां नुवाखै मोजां नुदों इखो खिन्थु गाबोन सानावबासो मोजां नुगोन इखो मोजां नुवाखै
फट'आ मोजां उन्थिनाय नङा गुंलेले जादों हर जाथारबायना थै इखौनो रिल्स बानायनायखाय इखौनो मोसागासिनो लोगोफोर इयो दहाय रिल्स बानायदोंमोन नालाय नायदे नोंथांमोना नाङा नांला मोसानांला आं अहाबाय नोंनि मोसानायखौ नायनो आं नायनो अहाबाय नोंनि मोसानायखौ जायाबो जाया खैबार लानो होखो आंखौ इसर नोंथांमोना नायदे रिलखौ फाय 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 थै मोसाबाय थानाङा फैदो फैदो बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन